बेखिनि एलबाम खालायनायल'आवनो जुदि आंनि गोसोआनो एसेबां दुखु मोनदोंब्ला आं बे एलबामा बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिरुनजानाय बिपुल सारानो बेनि प्रडिउसार ओमफ्राय बेवहाय एक्ट्रेस रलाव आंबो दङ दा आङो ओरैबायदि मोजां फिल खालायदों बे एलबामखौ खालामनो मोननानै माने गावखौनो आं बिराद लाकि फिल खालायदों आरोना आं बे एलबामखौ खालायजेननायनिफ्रायनो गोबां ससियेल मिडियानि गेजेराव बुंबोगासिनो दङ दिनैबो बेखौनो बुंनो सानगोन बिराद माने मोजां फिल खालायदों लाकि फिल खालायदों बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावजेननो मोनबाय होननानै आं बेबायदि फिल खालायदों आरोना गाज्रि खामानिबोथ' जों जेबो मावाखै अब्लाबो मोजांबोथ' जों मावनानै होनो हायाखै हारिनि थाखाय नाथाय बे एलबामनि गेजेरजोंनो बे एलबामखौ खालायनो मोननानै बिराद माने मोजां फिल खालायदों आरो आङो ओमफ्राय मानोना बियो जोंनि बर' हारिनि गोबां जारिमिनफोरा बेरखांदों बेहाय ओमफ्राय आं आसा खालामो इयुनाव बेबायदिनो माने बेयो बल 1 बल 2 बल 3 बिदि जालांबाय थागोन आरो फैगौ समफ्राव जों आरो बिदिनो बानायलांबाय थानो हाथों बादारि फिल्म प्रडाक्शना ओमफ्राय आङो बे एलबामखौ खालायजेननायनिफ्राय माने आं कमप्लिटलि खोनासंनो हाया आरोना बिराद माने एसे दुखु मोननाय फैयो रंजानायनि गेजेरजोंब्लाबो माने जों हारिनि थाखाय जेबो मावनानै होनो रोङाखैब्लाबो बेखिनि एलबाम खालायनायल'आवनो जुदि आंनि गोसोआनो एसेबां दुखु मोनदोंब्ला आं सानदों आरोना जायफोर जोंनि हारिनि थाखाय एसेबां जिउ गोमालांबाय जोंनि हारिनि थाखाय एसेबां माने गाव गावखौ सेक्रिफाइस खालामगासिनो दङ बिथांमोनखौ साननोब्लाथ' जोंनि बे फिसा सुदा जेबो नङा अब्लाबो बेखिनि एक्टिं खालायनायल'आवनो एसेबां माने आंनो दुखु मोनदोंब्ला माने बिथांमोननि खस्थ'खौ बिथांमोननि जिउ गारनायखौ जोङो माने हामबाय होननायजोंनो जों सुख'नो हाया ओमफ्राय दुखु मोनदों ओमफ्राय आं बेखौनो लुगैयो जे जायफोरा जिउ गोमालांबाय बिथांमोननि जिबनखौथ' जों सुख'फिननो हाला बिथांमोननि जिउमाया जेब्लायबो गोजोनै थाथों सोरगोआव फैबाय थानाय समाव जायफोरा जोंनि हारिनि थाखाय सोमावसारगासिनो दङ बिथांमोना जेब्लायबो मोजां गोसो मोजां देहा लानानै जेब्लायबो देरहासारनायखौ मोनथों जोंनि थांखिया मा बिसिम सौहैथों आरो जोंनि इयुन जोलैफोरा सानसे गोजों महर मोनथों आं बेखौनो लुगैयो बियोथ' माखासे सुटफोरखौ जोङो एसे सिगाङाव लानानै थानाय जादों नाथाय एसे उसुबिदानि गेजेराव थाथ'नाय जादों ओमफ्राय बेखौ नै जोङो देग्लाय लाफिननाय जादों आरोना अनसायजानायखौ बेखौनो खावलायनो लुगैयो अन्नानै बयबो हेफाजाब होज्लाय मानोना नोंथांमोननि पाब्लिकफोरनि हेफाजाबजोंसो जों आर्टिस्टफ्राबो जौगानो हायो आरो हारिमुवाबो जौगाखाङो पाब्लिकफोरनि ब्लेसिंनि अनगा जों माब्लाबाबो दावगानो हाया आर्टिस्टफ्रा आरो बियो मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय बानायनाय अन्नानै बयबो सापर्ट होज्लाय जेन' जोंनि बे एलबामनि गेजेरजों जोंनि हारिखौ जौगाहोनायाव एसेब्लाबो जुदि थुलुंगानाय होदोंब्ला जोंनि बे एलबामा एसेब्लाबो जुदि सोरनिबा गोसोखौ दांदोंब्ला निस्सय जोंहा बेयाव बहुद गोजोननाय मोनगोन बिनि थाखायनो अन्नानै बयबो हेफाजाब होज्लाय मानोना जोंनि हारिखौ जौगाहोनोब्ला जोङो गोबां रोखोमनि मानसि नांगौ जायो सोरबा थाखा फैसानि गेजेरजों सोरबाया गावनि राव बोसोननि गेजेरजों सोरबाया गावनि मावनाय दांनाय देहा मावख्रुबनानै बोलो हेफाजाबनि गेजेरजों सोरबाया एक्टिं लाइननि गेजेरजों बेबायदिजों गोबां रोखोमनि जोंनो मानसि नांगौ जायो आरो बेबायदिजोंसो जोङो जोंनि हारिखौ डेभेलप खालामलांनो हायो बे बड'लेण्ड डायरी अपेनिं नुजाफैनानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखौ आंनि आखाइजों बेखेवनो मोननायखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेयो मोनसे आबादारि प्रडाक्शनजों दिहुनजानाय आरो बेनि कनसेप्टआ माने जोबोर मोजां आं बेखौ माने जोबोर गोजोननाय मोन्दों जे जोंनि ओनसोलाव जालांनाय जेनाखि जांख्रिथायखौ लानानै दिनैसिमाव आरो भबिष्यतआव बेवहाय बेरखांदों आरो बे मोनसे भिजुवेल भिडिअ एलबाम बेयो बिराद मोजां आरो जेरैबायदि साउन्डिं सिस्टेम आरो जेनाखि मेथाइनि ओंथिफोर जोबोर ओंथि गोनां आं बेखौ गोजोननाय मोन्दों आरो स्पेसियेलि आं बिपुल बिथांखौ साबायखर बावदों बेखौ बिराद खस्थ'नि गेजेरजों दिनै मोनसे दिहुननो हाबाय आरो बेबायदिनो बिथाङा उनाव गोबाङै बेबायदि दिहुननो हालांथों आं बेखौ आसा खालामबाय आरो जोंनि जेनाखि
सिनेमा एस'सियेसननि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोनाबो मोजाङै मोजां एक्टिभ रल लाबोनायखौ आं नुदों। बेबायदिनो जों बयबो नाजानायजों आरो बेखौ नाजायोब्ला भबिष्यताव जोंनि जेनोखि थांनानै थानायनि बे राहाखौबो जोंनि लाइमोनफोरा मोनो आरो दिनै जोङो बहुद सोलायनायखौ नुदों। आवगायनिफ्राय जेरैबायदि जोंनि जेनोखि ससियेल पलिटिकेल बेफोर सोलायनानै दिनै मोनसे गोदान महरखौ लानायखौ आं नुदों। जोबोद गोजोननाय मोनदों आरो जेनोखि गाननाय जोमनाय बहुद मोजां आरो रंगिना संगिना बे मोनसे एलबाम जादों आरो बयबो नायनो आंनि थाखाय खावलायबाय। माने गासै बिटिआरनि बा जोंनि बर'फोरखौ बेयाव नायनानै माने सापर्ट खालामनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। अकल दिहुनबाल' जानाय नङा, नायग्राफ्राबो नायनांगोन। दिनै इउटुबफ्राव जोङो गोबां बेबायदिनो मानसिफ्रा गावबा गावनि टेलेन्टफोरखौ श' खालामदों। दिनै बिथाङाबो दिनै इउटुबाव हगारगोन। बिथांनि इउटुबखौबो नायनो थाखाय आं गासै जोंनि रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बे मिउजिक भिडिअखौ आंनिनो निजा बादारि फिल्म प्रडाक्सन मोनसे इउटुब चेनेल दं। बे इउटुब चेनेलावनो आङो दा आपल'ड खालामगासिनो दं आरो बेहाय सार्च खालामनानै नायबा मोनगोन आरो एलबामखौ बानायनायाथ' गोबावबो होनजायो आरो थाबबो होनजायो। माने साननैजों जोबदों माखासे शुटिंआ। ओमफ्राय बे मिउजिक आरो माबायाव मिउजिकआव एसे गड़बड़ जादों आरोखि। खारन सासे आंजों लोगोसे सासे माने गुबुन हारि सासे दंमोनथ'। दा बेजों बानायनायाव एसे बे बड'लेण्डनि खोथाखौ लानानै एसे दान्थे बिदान्थे एसे माने मिउजिकआव खिलिमिलि जानानै आं माने बर'नो हायाखैमोन। स्पष्ट खोथा आरो बियो। थांखिया माने आङो बे कनसेप्टखौ ओरैबायदि बानायदों जा गोदोनिफ्रायनो बर'आ रायजो बिबोनाय हारि आरो बे रायजो बिबोनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों। दा जोङो बड'लेण्ड मोनफुंनाय हिसाबै जोंहा बिबावनांगौ दंबावो। बेबायदि कनसेप्टखौ लाबोदों आरो गोदोबो बिदों आरो इयुनावबो जाहाथे बिबाय थाथों आरो इयुन जोलैफ्रा बड'लेण्ड बिनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों आरोखि। बेखिनिखौ आङो बे कनसेप्टआव एसेबाबो माने लाबोदों आरो। बे बड'लेण्ड डायरि भल 1 जादों दानिया। ओमफ्राय नामा जाहैबाय गानना एना एनि आरो। ओमफ्राय बड'लेण्ड डायरि भल 2 जाबावगोन। बेयाव आइ बिमा जागोन आरो आं दिनै क्लियार होखाबाय आरो बे जागासिनो दं। बेबो फैबाय थागोन आरो। बिराद खस्थ' मोनदों खारन बिराद सान्दुं गोसा। ओमफ्राय माखासे बिराद रायजो राजाखौ लानांगौ जाहैबाय। पुलिसनि खोथा थाबाय माबा माबि एरेन्जआव बिराद खस्थ' मोनदों आरो माने मानसि बुरजानि माने शुटिं जाहैबाय नालाय। ओमफ्राय बिदिनो आरो एसे माने खरसाबो एसे बारा जादों आरो। फावगिरियाव माने बेवहाय एसे एक्टर एक्ट्रिस माने आंनो माने मोनसे रल लादों। बे रला जाहैबाय माने गोदो सासे माने बड'लेण्ड बिग्रा आन्दलनकारि मानसिमोन आरोखि बियो। बिथाङा माने दासिमबो बड'लेण्ड मोनफुङैयाव बिथांनि गोसोआव दुखु दङ। बेखिनि कनसेप्टखौ लाबोनानै आंनो बे रलखौ प्ले खालामदों आरो। थारमाने फाग्ला टाइपनि मानसि आरो बड'लेण्डखौ सानबायबायनानै माने फाग्ला रुप आरो बियो। बे माबा रलखौ आंनो प्ले खालामदों। टेकनिशियान लाइनावथ' सचिन लाहारि होननाया केमेरा खेबदों आरो एडिटिंआवबो बिथाङा खालामदों। ओमफ्राय कमप्लिट डाइरेक्सन आं खालामदों। ओमफ्राय लिरिक्सआबो आंनिनो मिउजिक ओमफ्राय खननायाबो आंनो खनबाय आरो बिदि आरो। रायजो राजानिफ्राय आं खावलायनो साननाया बेनो एसे सिगाङाव मानसिफ्रा कन्ट्रभारसि जागोन नामा बे एलबामखौ रिलिज खालामोब्ला, राजनितिक फैगोन नामा बा माबा मोनसे जेनेबा पार्टिखौ लानानै माबा मोनसे जागोन नामा बेबादि अनेक मेसेजफ्राव फैदोंमोन। आं बेखौनो दिनै रायजोफोरनो खावलायनो सानो बे मोनसे हिस्ट'रिक होननो बुंनो थाङोब्ला आरोखि। बेवहाय माने सोरनिबा ओरै माने लानानै बेखौ बानायनाय जायाखै। जास्ट एस ए बर' हारिनि अब्लाबो पार्टिनिबो खोथा गैया। पार्टियाथ' टेम्परारि जिनिस। गाबोन आं मुं पार्टियाव दं, गाबोन मुं पार्टियाव गैया बे आरोखि। ओंखायनो जोङो एस ए हल बर' जाथि हिसाबै जोंनि मोननांगौखौ मोनफुङैनि थाखाय जों आरो बिबावनांगौ। बेखिनिखौ आङो माने कनसेप्ट खालामना लाबोदोंमोन। बेवहाय रायजोफोरखौ आं खावलायदों बेखौ गोनो गोथो साननाङा आरो बेयाव पलिटिकेल लाबोनो नाङा आरो बेखिनिखौ आं स्पष्ट खावलायदों आरो।